जहननि 24 फट अन्नानै आखायाव बाइबेल दङब्ला नायफादो गाहाम जहननि 24 बालाब 4 बालाब 24 सारि आं बे फट मोनसेखौ फरायगोन जहननि 4 अध्याय 24 बे फटखौ फरायगोन आङो जिसुनि मुङै फरायगोन आङो रोङाब्लाबो एसे एसामिस सोलोंनोहाय सेस्था खालामगासिनो दं बिदिखायनो आं एसामिस बाइबेलखौ फरायनोसै मानोना जोंहा बेवहाय मोनसे कयारबारि फेल'शिप बेवहाय मोनसे नेपालि फेल'शिप दं नालाय बेनिखायनो बर'खौ बिसोरो बारा बुजिया बेनिखायनो फरायनानैल' आङो फरायथिनोल' सानदों जिसुनि मुङै ঈশ্বৰে আত্মা আৰু তেওঁৰ ভজনা কৰাবিলাক আত্মাৰে আৰু সত্যতাৰে তেওঁৰ ভজনা কৰিব লাগে जिसुनि आमेन बहाय होनदों इसोरा आत्मा इसोरा जिउ बेनिखायनो जों साफ्रोमबो बेखौ फोथायग्राफ्रा जोङो जिउजों बाख्नायनांगौ आरो जिउजों सिबिनांगौ होननाय बुंदों बेनिखायनो जोङो दानो बे समावहाय दिनै मोनसे बिराद गिदिर थांखि लानानै जों बे प्रग्रामखौ खालामदों बेनो जाहैबाय अल मालिबिथा ओनसोलखौ बासायनायनि थाखाय मोनसे बे अल इन्टारडिनोमिनेशन कमिटिखौ जों दानाय जादों जोङो बयबो मिथिगौ थांनाय 2016 मायथाइयाव गिलु बालु दैबाना जादोंमोन बेवहाय जोङो बे मालिबिथावहाय थानो थाखाय जोंहा साहस गैयै बायदि जाबायमोन गिथावथाव दा बेनिखायनो जोङो मा खालामदों जोंनि मानगोनां बिसमाबो बै समाव फैदों 2016आवहाय होदावरि होना गौरांनिफ्राय फैनानै बेयाव प्रेयार खालामफैदों आरो बे प्रेयारजोंनो दिनैसिम जोङो बे दैबानानिफ्राय रैखा मोननानै दङ दा बेनिखायनो आङो इसोरखौ हाजासे हामबायदों आरो दानो बेयाव सफैनो साफ्रोमखौबो जोङो दिनैनि बाख्नायनाय सिबिनाय जे आयदाफोरखौ लानानै जों इसोरनाव प्रार्थना खालामगोन रोजाबगोन बे गासैबो जोंनि जिउजों जानांगोन गोरबो इसिंजों आत्माजों माबा मोनसे जोङो बेवहाय माबा मोनसे टाइम पास नङाब्ला माबा मोनसे समायनायनि थाखाय बिदा जाथों जोंनि बाख्नायनाय सिबिनाया गासैबो जिउजों जाथों बेनिखायनो आं बयनिसिमबो खावलायबाय मानोना जों जागायनायनि 1 अध्याय 2 फटआवबो जोङो नायोब्ला मोननो हागोन बे संसारा जेबो गैयामोन सुनसान आरो बेबायदिनो दैनि गेजेराव इसोरनि जिउआ गजबनानै थादोंमोन होनना बुंदों दा बेनिखायनो बे जिउआनो बेदर जाबाय बे बेदरजोंनो जोङो दिनै बे इसोरा बे संसारनि गासैबो दंनाय मानिखौ जोंनि मेगनजों नुयि गासैखौबो सोरजिजोबदों दा बेनिखायनो जोंबो इसोरा जिउखाय दिनैनि बे प्रग्रामखौ जों साफ्रोमबो बेयाव सफैनाय साफ्रोमबो जिउजों बाख्नायनि आं बेखौनो बुंबाय दा जोङो आलासियानो गोबां बाथ्राफोरखौ बुंलांखागोन बेनिखायनो आङो सुंद'यै गुसुं समावनो बे सासर फरायनायखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय इसोरा गावनि फरायसायाव आरो खोनासंग्रा साफ्रोमजोंबो बोर होथों अन्नानै गसङै थादो जोङो मोनसे मेथाइ